वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ नायनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै? अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअ आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटनि टाइटेलानो जादों जिउ गैयै मुसुखा। बेयो मोनसे सर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै? अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डाइरेक्शन, केमेरा आरो एडिटिंआनो जादों मोगथां बसुमतारी, कृष्ण, बिष्टिराम, इन्दिरा, अनजालि, फुलुं, शुक्र, जनालि, बिहिम्बर, दन्दा एन्ड प्रबिन। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो नायाखै? अब्ला बिथांनि मोगथां बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै? अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो नेक्स्ट भिडिअनि आपडेटनि सायाव। नेक्स्ट भिडिअनि आपडेटआनो जादों थुनलाइ प्रडाक्शन इउटुब चेनेलनिफ्राय बिथांमोननि मोनसे गोदान सर्ट मुभि फिफा जोलै फिसा। लोगोफोर, दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै? अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों अनसुमा नार्जारि, अनिलकार नार्जारि, दिबिका नार्जारि आरो बिबारि नार्जारि। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्क्रिप्टआनो जादों अनसुमा नार्जारि आरो डाइरेक्शनानो जादों अनिलकार नार्जारि। नोंथांमोना दासिमबो नायाखै? अब्ला बिथांमोननि थुनलाइ प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै? अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों मावजि सादु। बेयो मोनसे सर्ट मुभि। लोगोफोर, दासिमबो नैबे गोदान सर्ट मुभिखौ नायाखै? अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों मनिषा नार्जारि, अनिलकार नार्जारि, रिंसार ब्रह्म, मासुम बसुमतारी, मन्दिरा बर'। लोगोफोर, बिथांमोना बे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय आरो बे भिडिअनि कनसेप्ट स्क्रिप्टआनो जादों जुलि मुसाहारि। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो नायाखै? अब्ला बिथांमोननि गावरेमा प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै? अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामनानै होआखै? अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो थाखै।